दानफायदों आरो दानफायदों दासिमबो नागाराखै बिफां दानफायनाय। दंफां दानफायनायनि गोहोमनि फारसे दासिमबो सांग्रांथि जायाखै सुबुंफ्रा। हाग्रा बिफाना गैया जेबो उदिस। गोथां गोथां बिफां दानफायनायखौ होबथानो हायाखै हाग्रा बिफाना। वाइल्ड लाइफ सेंक्सुयेरिनि बेंखनाव थानाय साल बिफां दानफायनाया थाद'नाय गैयै सोलिबाय थादों। ओनसोलनि आरो जायगानि सुबुंफ्रा जिंगा सिनाय फोरमायदों दंफां दानफायनायखौ लानानै। नंगौ, बे दंफां दानफायनायनि नुथायानो जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुयेरिनि बेंखनाव थानाय बावखुंग्रि हाजोनि। बावखुंग्रि हाजोनि साल दंफांफोरखौ माखासे दंफां सिखावफोरा सानफा एफा दानफायनानै लांगासिनो दं। बेराफारसे हाग्रा बिफाना साल दंफां दानफायनायनि फारसे गैया जेबो उदिस। बे दंफां दानफायनायखौ लानानै दिनै जायगानि गामियारिफ्रा जिंगा सिनाय फोरमायनानै हाग्रा दानफायनायखौ होबथानो आरो हाग्रा संरैखाथि होनो थाखाय बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफानखौ खावलायदों जायगानि गामियारि सुबुंफ्रा। बावखुंग्रि जायगा एरिया हिसाबै दा बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो नागिरदों। दिनै बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद शिब सार आरो लोगोसे जोंना इएम हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारीखौ दा जोंनि नैबे बावखुंग्रि हालामाव साल दंफां लाइफांफ्रा जोबस्रांलांगासिनो, बेफोरनि थाखाय जाहाथे एसे रैखाथि होयो बिफां मन्थ्रिफ्रा रैखाथि होनानै जोंनि एरियाखौ मोजाङै डेभेलप खालामनानै लाखिनो हायो। दा रायजो राजा जोङो होबथानो नागिरबाबो होबथानो हाया। दा माखासे दुथांफोरा फैयो मना गुना दाननानै लाङो। दा बेफोरनि थाखाय जों सरकारखौ गुरैयै खावलायहरनाय जादों आरो। डिपार्टमेन्टनिफ्राय बेयाव नायगिदिंनाय जाया? दा डिपार्टमेन्टखौ एखमबा फैनाय नुयो, एखमबा थांनाय नुयो, खिन्थु सिंसा दा हाबनानै गिदिंना गिदिङा। दा जोङो सिङाव बेरायफैबा नुबाय खालि सालमुराल'सै आरो। दा बेयाव मोनसे माबाबो जायो जोंनि बावखुंग्रि एरियायाव फेस्टिभेल मोनसे जायो। दा बेयाव नानानथा जायगानिफ्राय मानसिफोर फैयो, नायफैयो नुफैयो, बिसोरबो एसे बुंलाङो माथो बावखुंग्रि एथ' मोजां समायना जायगाया मानो लांदां जालांखो। दा बेखौनो जों बिराद दुखु मोननाय जाबाय बिदि खोनानायखाय। बेनि थाखाय जों सरकारखौ गुरै खावलायहरनाय जादों आरो। दासिमबो सोलिबाय थायो? दा दासिमबो सिरि सिरि सोलिबाय थायो। दा जों सालबार बेरायबानो नुयो गोथां गोथां दंफां दानफायना दोननाय मानाय। दा सोर दानफायो बेखौथ' जों नुवा। दा दानफायो मा समाव रोगायो, मा समाव लाङो, मा समाव दानफायफैयो, बेखौ जेबो मिथिनो हायैयाव जोङो दा सरकारखौ खावलायनाय जादों आरो रैखाथि होनो थाखाय। दा आंनि बुंनाया एसेनोसै।